फाइनली गाइस माने नै सासे लोगोखौ नेदों आरोना नै साइकेलजों माने भिडिअ खालामहैनो नागिरदों आरोना पार्कआवहाय इउटुब चेनेल बानायनो नागिरदों सासे लोगोनि आरोना न'आ नैबेनो नै थांसै दा जावलिया स्कुल खाथियावसो नालाय गामियाथ' थांसै आरोना भिडिअ खालामहैनो दिनै बाजारालाय पार्कआव बाजार ओमफ्राय इउटुब चेनेलखौ बे ब्र'आ बायनो नागिरदों आरोना माने 2,500नो ब्र'आ बायनो नागिरदों आरोना सासे लोगोनि आरो इउटुबा रायदों नामा हो ओमफ्राय साथा लायाबा नांला होमबा आं लानो नागिरदोंमोनलै हो नङा माने खैरो बागानाव थांनो सानदोंमोन आं ओइ सेरमागानियाव साथालाय लाजागौमोन पार्कआव बाजाराव थांनो नागिरदों आरोना आं दा सेलेकाव फैदों सासे लोगोनावहाय माने इउटुब चेनेल बानायनो नागिरदों आरोना 2K जानाय माबा 2,500नो बेखौ फानगोन आरोना ओमफ्राय दा इउटुबखौथ' बे ब्र'आ बायखासिगोन बिकि होननाया ओमफ्राय दा इउटुबखौ फानखांनानै जोङो पार्कआव बाजाराव ओरै सेरमागा खैरो बागानाव भिडिअ खालामहैगोन आरो लोगोफोर ओमफ्राय माबायदि जागोन जुदि भिडिअआ नायलांबाय लोगोफोर दालाङा बायबावनायसो एग्गोर गोबाव जाबायमोन माथो एकदम माबा सेलेकाव फैयाबो ना सेलेकाव फैया दालाङा माला हागोनलै नालाय आयु गाज्रिलै बेबो दालाङा फाग्लासो शुटिं खालामनाय जागासिनो माबो बियो आयु खेसे शुटिं खालामफैयो खम आलदा जादोंलै बे समाव स्केपखौनो रोङा जेबो नोगोद खोमसिखानै मालाय माहाजोनजोब सेलेकाव थांग्रोगोन जों दा साइकेल लायनो नै जों हाबबाय आं दा नै लोगोफोर मा जानोथाय आसोल साइकेलखौ बबेजों लायखोथाय बयावसो थायोना मानसिफ्रा जों दा लोगोफोरनो माइनाव बाजार मोनबाय नै बिराद सेल जायोना माबा समायोना माइनाव बाजार दखान ओ सेदले हा आयु नोंखौ लांफैलाय आंलाय बबेया पार्कआव बाजारसो नंगासिनोमोन आं जारला नै जिदलिखौ लांफैबावनांबाय लोगोफोर सेलेकाव थांनानै फाग्ला जानो जों ओमफ्राय जों दा खैरो बागानाव लांलांसै ना जाबायना साले जाबाय बायबाय ने ब्र'आ जिदलिनि मिनिग्रा नै थाइबाल' दं जाहैदों नै जिदलिनि मिनिग्रानाव जाबायना इउटुबा भिडिअ हरजोबबाय भिडिअ आङो जाबाय जासै दा फैजानोसै लोगोफोर जिदलि गामिनि साल बागानावनो दङ माने जोङो दय सेलेकाव थांबाय ओमफ्राय जोङो दा पार्कआव थांबाय आरोना माने खैरो बागानाव भिडिअ लायनो नागिरदोंमोन ओमफ्राय बानायहैनाय जासै ओमफ्राय नै बिराद अखाबो हानो नागिरबायना लोगोफोर नै दस्रा जायगायाव हाबाय जोंनि जायगायावसो हायाखै ओमफ्राय जोङो दा खालामथ'ला ना ब्र' बिथाङाबोथ' इउटुबखौ बायबाय ओमफ्राय एबारनिफ्राय भिडिअ बायसिना खालामबाय थासिगोन ओमफ्राय इउटुबखौ मा खुलिगोन ब्र'आ बि मुसाहारि खुलिगोन बिकिखौ लादो नामा ना बि मुसाहारि लानोसै माने बि मुसाहारि लानोसै नै इउटुब चेनेलखौ लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहाबो सापर्ट खालामहैदो आरो इउटुब भिडिअखौ बिथाङाबो बानायबाय थाखासिगोन आंनि भिडिअफ्रावबो नुबाय थाखागोन ब्र'खौहाय ओमफ्राय ब्र'नाथ' सेलेकाव लालाय ओमफ्राय जोङो बिदिनो भिडिअ खालामबाय हैबाय थागोन आरोना गामिनि साल बागानाव दं नै जों दा ओमफ्राय ब्र'आबोथ' थांसिगोन माने बारनाय बायसिनाबो जायासै दिनैहाय एबारनिफ्राय बारनाय नुबाय थासिगोन आंनि भिडिअआवहाय नोंथांमोनहा सापर्टल' खालामबाय थानाय लोगोफोर गामिनि साल बागानाव दङ एकदमबारे अखा हानो नागिरदों नै कारेन्टबो गैयाना बिराद जारला आरोना मोनसे बानानै देखायसै आं ओरै खुलाबायदो जाबायना र' दे जाबाय हानो नागिरला नै बारनो एकदमबारे मोदोमफ्रा लेजोब्बाय प्रेक्टिस गैथ'लाना हागोन र' प्रेक्टिस खालामबाय थाबानो फुरा 30,000 दं लोगोफोर नै फैसाया फुरा गारि सेकेन्ड हेन्ड लायसां लोगोफोर नै गारि सेकेन्ड हेन्ड नै रग' मानिखाया माने आं साइकेलजों बाबाय आरोना एबारहाय गारि बोरायबाबो लायसै आं एकदम लेखा गैयिबाबो फुरा लायखासिगोन आरोना लोगोफोर 30,000 नि जायखिया मा मोनो स्कुटि मोनो ना मपेड मोनो ना बाइक मोनो मालायनिखौ लायलाबायसै आरोना लोगोफोर फैसायाथ' मोनखाबाय फुरा लायखासिगोन आङो
एबारनिफ्राय गेजेरजोंनो दामि भिडिअ लाबोसिगोन आं लोगोफोर नोंथांमोना साबल' खालाम आंनि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलखौ आरो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालाम बयबो जाहाथे आंनि एबार गारिजों गोजान गोजान थांना भिडिअ खालामनाय बारलु बाला खालामनायखौ नोंथांमोना नुबाय थायो आरो आं नोंथांमोननो फैसाखौ देखायखाबाय एबारनिफ्राय माने गारि लायसै आरोना लोगोफोर